दफानि चबा आनि माने कगनो तामो स्क्रिप्ट बाय सिनाय मतिफोरा सारन डिसिसन खालायनाय अम केबो डिसिसन दिमाया सुतरां जों सानो चिनि माने कगनो सिनायनि बागै रुमानि स्क्रिप्ट जे स्क्रिप्ट बाय जों मबाइल गाहाम काय जों को टाइप खायमानो कम्पिउटार कम्पोज खालायमानो चिनि स्पेलिंग नो जों छय छय सैमानो आबोनि बागैनो जों रुमान स्क्रिप्ट सानो मिजोरामो जुदि रुमान स्क्रिप्ट बाय सैमान काकाय मेघालय सैमान काकाय तिनि नागालैंड सैमान काय त्रिपुरा हास्तेबो तांनि रुमान स्क्रिप्ट बाय चिनि कगरनो जों सैमायांनाबा आबोनो चिनि प्रश्न जों नायो गभर्नमेंट षड़यंत्र खायतुन चिनि जे मानि कक सिनानि जे दाबि तिनि कायसानो दाबि जों रुमान स्क्रिप्ट बाय जों कगरक सिना नांगो गभर्नमेंट गचितुन दिनै गभर्नर ब बिनि फान थेपाउइ ब चीफ मिनिस्टार सातन रुमान स्क्रिप्ट बाय काक्रि दाक्ति खाय अरो नोटिफिकेशन टिकलाय सैनानै बदागि मुंदिना नुंखन अब ब चीफ मिनिस्टार साना नुंखन अबनो तिनि सानैनो जों तिनि गभर्नरनि आरो मास डेपुटेशन जानि थांगि दं अबनो गसियां केन्द्र को बाहायो बेसबां जुदि गसियां काकाय टिआइएसएफ नि साकाव जेबा बेखाय निर्ममभावे अत्याचार खालायका तिनि जुदि बुरि रंनि साकाव अत्याचार जुदि खालायका काकाय तिनि बुबाग्रा फाइतंग खानानै सिमिनो तिनि चबा कतर न खानाय एवं बुबाग्रा फाइ डिसाइड माने अनुसारे न जे बस साखलाय माने अब रूट ब्लक मानो म हांगार स्ट्राइक मानो जे कुनो जों चबा खालायनो बागै चिनि त्रिपुरा मथा टिडब्ल्यूएफ टिआइएसएफ वाइटिएफ जों जतन रेडी दं वारियर्स लाइफांनाय साला सनोगा जों म ब्लाइकेन दुखनिको एकजन साखामिया अकेजु एक गभर्नर त्रिपुरा हात चिकलाय तनेरिका जाते अरो केबो कथानि कक साइमे मते खायै अब गभर्नमेंट त्रिपुरान खाय एक गभर्नमेंट को गभर्नर एक अकेजु गभर्नर आसुबि तनेरिका बेखाय बुइबाय न जुदि एक पॉलिटिकल पार्टी बररक बाय न मालाय दं मालन काकाय टिआइएसएफ नि एमएलए 13 जना चिनि बुबाग्रा थांका चिनि सीएम थांका एम थांका जत मालाय मानो तांगै मालाया सुतरां गभर्नर बजतमेनो गभर्नर ब कन्स्पिरेसी खायने थिगिया राजनैतिक भावे डिविजन खायने थिगिया जों नायो जे गभर्नर निउट्रेल खायै समकान